Deh. Wah, danger leh. Mat danger kan khaile. Nah, mendena menakai. Hah? Tuh homdong. Mendena menakai aku na. Gede tar. Ayo, gede. Hah? Arah ya? Wah. Mendena menakai aku. Hah? Mundur. Bu. Siga bos bilang kok. Hone. Mundur. Ayo. Ayo, mundur mana kai? Mundur mana kai? Oi, sini. Oi, sirong mon peja. Yuk. Danger le nah, humgra danger le. Mundur. Kalau udah gimana sih lah. So guys, good morning. Nongtamun kang dinni video film borane bahornai thabai. Tidak engkar jeng tontro lanane. Ayo, ya. Iko pos ada dengan bra. Nah, hombai. Sikit-sikit nah makasnya. Daya engkar bodeng fotarau. Nongtamun kang dinni video film borane bahornai thabai. Mata to bos tagai kala. Tas banisin. Jamai hagasne bazi satkam. Hani sih. Helmet kerlai manang sigat. Ready? Mai Hanes ơi, ăn khẩu đứng nát. Itu.
आंजों थानो आंनि जिउनि बे जिउनि दिङाखौ जावलांनो आंनि आखाइनि रेखा नोङो आंनि जिउनि खाथियाव सना आरोबाव खाथिसिनाव बुंनांगौ गोबां बाथ्रा दङ नोंनि सिगाङाव बाजिन्दै बाजै लावदांगे आजा गेदेर ओरैजाय आं बदला बदलि मादै ओइ आदै कामान्ड' फिथा फाननानै फैनानै मालाय माइ हागासिनो ओरै जाहा आइ उन्दै आइ गिदिर आइ उन्दै बाजै उन्दै ओरै आलसिया आं भिडिअ लाबाय थायो जिरायफावनोसैसो आं होनब्ला आलसिया होनना लाखायाबा मानसिफोरा कमेन्टआव आलसिया होनगोन आंखौ ओंखायनो आलसिया होनना बिहामजो थांबाबो बिखुनजो बिहाव माइ गायबा माइ हाबाय बिहामजो थांबाय ओइ बिखुनजो आं बाबाय दे फैनोसैब्रा जिरायनोसै आं फैनोसै बार' गुमाखौ देखायनां जोंना लेब्रियाया गुमा मोनदोंनो मानै खुगायाव अरजाबा गुस्थियानो लुन बुंना थागोन र' होमबासो मिथिगोन बे थेगा नै गाग्लिना लाबाय सैमानि बायदि दालाय सैमाया गाग्लिनाय अरगोना लाया सिगां गिरनाय सिगां फिथि आलसिया होनना मिथिखानाय मा देदे होनबाय थायो सिंस्रि बिसाद आहा नायलाय हान्थु खुरना गाबबाय ना बुंबाय थानाय मानसिया लोगोआ थांबाय नालाय प्रिथिया फैया होनना गाबगासिनो थांबाय बे लेंबाबो फैला थांबाय दे ना बोनदो नाखौ नायनोसै आहा दे सना दे ना सना मानसि दे नाखौ नायनोसै दे मेगनाबो मा जादोंथाय उथेथेनो बुलायलांसिगोन जोंखौ हरबाय दाख्लैबो जि गोसा बुदों आखायावनो आइदै माबा हामा दा पिटिमोन थांगोन जों पिटिमोनाव होसो आं गिलायलांसै दाख्लैबो इदि थांगासिनो बुनाय नङा होननानै नैबे गान्थियावनो होदों दाबो सायो फैदो रायजोफोर फैदो साहा लोंसै फैदो न'नि मालिकफ्रा साहा गथिया फैनानै दल' जिरायना दंलै संख्रि साहा लोंग्रानो संख्रि साहा मालाय लाल साहा नाथाय लाखुमानाया गोमो गोलैसिगोन आंना आपनो पेन जिबाय पेन जिबाय पेन जिबाय बा भिडिअ लानायखाय होस्राबावाहाय पेन जिबाय पेन जिबाय ओइ नै पेन जिबाय ओइ नै पेन जिबाय ओइ नै बोरो बाजै गुमाया जे गिदिर प्लास्टिक लादों बियो गुमा हम भी धन कत रही है और मैं आलसिया गुरु पानी खा मोजां गुमा मोनदों आं बाबायलै बारथा बाजियाव ओंखाम जाहैनानै मालाय एकथा बाजियाव हाफैदों आहा उन्दुनानै दुइथायावसो फैदों हाखांनानैबो दसे जिरायबावबायसो बिसोरो ओमफ्रायसो फैदां मैं हूँ अलसियानी
रायजाबाय थानांगौलाय बाजै सानैजोंबो आइजोंबो जावजाबाय दायो जावजाबाय मालाय आं जे खालिनिफ्राय राज फुजा नायहैदों बे समनिफ्रायनो हागासिनो आं थांबाय बुधबाराव बिस्थिबारनिफ्रायनो हागासिनो आंहा बिनिफ्राय थांनानै फैनानै मोसानो थांबावबायसो ओमफ्रायसो फैबाय दिनै सानसे गाबोन जोबसिगोन जोंना नै ओरैजाय इखौ लानानै मोसाबाय थायो आं ओमफ्राय स्टेन्ड खालामसिगोन होबाय थासिगोन मोसाबाय थानाया दे हाद' होनबाय थायो हायाबा हा दे बारला हायनो र' दे बारलादो स्टेन्ड खालामलायबाय टिं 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 जायलिलि जालायबाय आंनाबो खानाया खेंख्रानोमोन बेबायदि ओमफ्राय होना लाजाबाय नै माइ हाबा मबाइल लानाय स्टाइला नै मालाय जानि आइ गदाय आइ उन्दै हेल' ओरै दं आनै ओरै दं मादै ओरै दं आनै उन्दै दे मा खागासे बागुरुम्बा जात नङाबोला आथिं मोसाब्रा अ माया जि गेसेंथार नायलाय मायानो गैया नों मानसियानो गायनो रोङाखै थेमा लागा सेस थेमा लागा फिथाइबो गैया तुम्पा जि गिदिर ना ए गिदिर दे हमो दे ओइथिं गोथौ नाया बोलांदों नामा बो न'नि ना हमनाय जा गोलैबाय थै जाबाय बाथोन देनोसै फै नाखौ बाथोन देनोसै दै नै ए जि बुरजा जाबाय नाया नै जिबु उथिबाय जिबुरांबाय नै बाथोन देनो लांसै आं दै बाथोन देनो लांसै हट बाथोन देनो लांसै आं दै सना दै बाथोन देनो लांसै आं ए ओंखामसो जानांगौ औ दे जाबाय दे सिरि थानांगौनो ना हमदों सिरि था ए बोदो नाया नांबाय अरबाय